गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोनखौ बरायबाय आंनि नैबे इउट्यूब चेनेलाव आरो नोंथांमोना मिथिगौ गावबा गावनि मबाइलखौ लानानै नोंथांमोना गोबां बेस्थ थायो सानफ्रोमबो 22 घन्टानि गेजेराव नोंथांमोना मा खामानि मावो नोंथांमोना नायनायसाय आरो नोंथांमोननि बेफोरबायदि खामानि मावनाय एसे गोरोन्थि आरो नोंथांमोननि नङाबा नोंथांनि मबाइल फन एबा जानबुङा मालाबा नोंथांनि हेक जानो हागौ आरो हेक जानायनि उनाव नोंथांमोना मिथिखागौ मा जागोन नोंथांनि मबाइल फना एबा स्मार्टफना हेक जानायनि उनाव बेनिखायनो स्मार्टफना जुदि हेक जायोबा नोंथांमोनाव मा आखु नोंथांमोना नोंथांमोननि गावनि मबाइलाव नुनो मोनगोन बेखौनो नोंथांमोनखौ आं फारि-फारियै बेखावगोन। जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामबानो जाबाय। बर' समाजनि गेजेराव लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो खाथिनि बेल आइकनखौ बुनानै होबानो जाबाय। लोगोसे डिसक्रिपशनाव गासैबो आंनि भिडिअनि लिंक आरो चेनेलनि लिंकआ होनाय दङ। नोंथांमोना आंनि बायदिसिना मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोना बेयाव थांनानै लिंकआव थांनानै नायनो हागोन। अब्ला बांद्राय गोबाव खालामालासिनो जोङो बेनि आखुफोरखौ नोंथांनि मबाइला माबायदि हेक जानो हागौ माबायदि आखु दिन्थिगोन हेक जाबा अब्ला बेखौनो फोरमायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांनि स्मार्टफना जेब्ला हेक जागोन अब्ला नोंथांनि स्मार्टफनाव नोंथाङा जानो हागौ बिप सोदोब जायखौनो बिप सोदोब मेसेजनि मोनसे सोदोब मोननो मोनगोन मेसेज बायदि मोनसे सोदोब मोननो मोनगोन आरो बेफोरबायदिबो नोंथांनि स्मार्टफना हेक जानांगौ। मानोना 2 दाननि गेजेराव 1000 स्मार्टफना भारताव दिनै हेक जादों 1000 स्मार्टफना हेक जादों आरो बेफोरनिनो आखुफोरखौ नोंथांमोनखौ आं बुजायगासिनो दङ एबा नोंथांमोननो आं फोरमायगासिनो दं माबायदि हेक जाबा माबायदि नोंथांनि स्मार्टफना आखु लायो। गिबियावनो नोंथाङा बिप सोदोब नोंथाङा खोनानो मोनगोन आरो नोंथांमोना आरो नैथि पइन्टआव दङ नोंथाङा जेब्ला मबाइलखौ कल खालामगोन एबा नोंथाङा मबाइलखौ लागोन आखायाव नङाबा नोंथांमोना माबा मोनसे इन्टारनेटनि आरो बायदिसिना खामानियाव नोंथाङा मबाइलखौ इउज खालामगोन अब्ला नोंथांनि मबाइल फना एबा जानबुङा गुदुं जानो हागौ। आरो 3 नम्बराव जाबाय नोंथाङा जेब्ला इन्टारनेटनि डाटा नोंथाङा जेब्ला इन्टारनेटखौ सालायगोन अब्ला बेनिबो बांसिन डाटा नोंथांनि मबाइला जानो हागौ। अब्ला नोंथाङा सानबानो जाबाय नोंथांनि मबाइला एबा नोंथांनि स्मार्टफना हेक जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ सानबानो जाबाय। 4 नम्बराव जाबाय नोंथांनि स्मार्टफना गाव हारसिंनो नोंथाङा जेबो थुआलासिनो नोंथाङा जेबो नायालासिनो एबा नोंथाङा अन खालामालासिनो मालाबा नोंथांनि स्मार्टफना मा जानो हागौ डिसप्लेआ अन जानो हागौ। लोगोसे नोंथांनि स्मार्टफना जेब्ला साइलेन्टआव दोनगोन नोंथाङा स्मार्टफनखौ जेब्ला साइलेन्टआव दोनगोन अब्ला नोंथांनि स्मार्टफना साइलेन्टआव थानाय स्मार्टफना मालाबा नोंथांनि रिं जानो हागौ। बेफोरबायदि जुदि जायोबा नोंथाङा साननानै ला नोंथांनि स्मार्टफना हेक जादों नोंथांनि स्मार्टफनखौ गुबुन सुबुङा ड्राइभ खालामदो एबा हेकारा नोंथांनि स्मार्टफनाव आखाइ होदो। बेनि अनगायैबो नोंथांनि स्मार्टफना जेब्ला नोंथाङा शाटडाउन खालामो माने सुइचखौ अफ खालामो नोंथांनि स्मार्टफनखौ जेब्ला अफ खालामो अब्ला नोंथांनि अफ खालामनाय सिस्टेम नोंथाङा गिबियाव जेरैबायदि अफ खालामबा बेसे सम लादोंमोन दिनै बेसे सम लादो बे समनि डिस्टेन्सआ नोंथांनि मबाइला जुदि हेक जायोब्ला अब्ला बे समनि डिस्टेन्सआ एबा नोंथांनि मबाइल सुइच अफ खालामनाय समा बांद्राय जालांनो हागौ। आरो बेफोरबायदि जालांबाबो नोंथाङा चेकिं खालामबानो जाबाय। लोगोसे नोंथांनि स्मार्टफना अट' केमेरा अन जानो हागौ। आथिखालाव गोबां मबाइल फन दङ जायनि मबाइल फननि केमेराया साथिं थायो आरो नोंथांनियाबो माबायदि थायो कमेन्ट बक्सआव जनायनि दाबाव। लोगोसे नोंथांमोना बेफोरबायदि नोंथांनि स्मार्टफना जुदि केमेरा हारसिंनो अन जायोबा जानो हागौ नोंथांनि केमेराया हेक जादों नङाबा नोंथांनि स्मार्टफनाव मालाबा मा जायो नोंथांनि स्मार्टफनाव डिसप्लेयाव मोनसे भइस रेकर्डिंनि मोनसे इमेज एबा सावगारि फैयो बेफोरबायदिबो जानानै थानो हागौ एबा जानो हागौ। अब्लाबो नोंथाङा बेनिफ्राय थागथियारि थानांगौ मानोना नोंथांनि भइसखौ सोरबा हेकारा ड्राइभ खालामदो एबा नोंथांनि स्मार्टफनखौ सोरबा हेकारा नोंथांनि भइसखौ ड्राइभ खालामदो। बेनि अनगायैबो नोंथांनि स्मार्टफनाव बायदिसिना एप्स जुदि गाव हारसिंनो इनस्टल जादोंबा अब्लाबो नोंथांनि स्मार्टफना हेक जानो हागौ। बेबायदि हेक जानो हागौ नङाब्ला नोंथांनि स्मार्टफनाव बायदिसिना मेसेज आरो बायदिसिना गुबुन रावनि जाय रावखौ नोंथाङा हमदांनो हाया बेफोरबायदि रावनि जुदि नोंथांनि स्मार्टफनाव मेसेज फैयोबा बेफोरबायदि नोंथांनि स्पेलिं फैयोब्ला अब्लाबो नोंथाङा बेनिफ्राय साबधान एबा थागथियारियाव थानो गोनांथि दं। मानोना नोंथांनि स्मार्टफना जेब्ला हेक जागोन नोंथांनि स्मार्टफनाव थानाय गुगोल बा नोंथांनि जिमेल एकाउन्ट आरो जिमेल एकाउन्टआव थानाय गासैबो
आबुं डिटेल्स नोंथांनि जायगानिफ्राय नोंथांनि सोमोन्दै गासैबो नोंथांनि हेक खालामनो हागोन आरो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो अरायबो गोदान गोदान टपिक एबा टप टपिकजों नोंथांमोननि गेजेराव अरायबो मोनफा मोनफा मोजां मोजां भिडिअ लाना फैगोन बेनिखायनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय